जायो मा मायो जेबो खबर गैया बे सिख्लाया। हो जानो मानो बेबायदिथाय, सान हर बेरायनायल' गिदिंनायल'। जावजाबाबो बिब' बिनानाव बे सासेया गुबुनथार बै सासेया गुबुनथार। मालाय लैथोआ बेरायथारा, टिउसन लायो मायो, मोजां गथ'आ। बे आरो बेरायनायल' नुदोंना मा बायसा। न'खरनि मानसिया न'खराव मा जाना दं जेबो खबर गैया, फनखौनो हमानो। है आंनि फिसाजोआ बेबायदि जाब्लाथाय, बेबायदि जाब्ला आङो आथिं साथिं सेफायनानै होगोन, जिंसि बायजासे बुगोन आं। सिख्ला मानसिफोरखौ बांद्राय बेरायनाय, बांद्राय बेरायथिंनाय, बांद्राय गुसुं गुसुं गाननाय बेफोरखौ सैयाहाय आं। गाननायाबोथ' थं गैखाया। सैखाङाहाय आङो हिनजावनि फिसाफोरखौ बांद्राय देखायनायफोरखौ, बांद्राय ख्लाब ख्लाब बांद्राय बेरायनाय, बांद्राय माबानाय बेफोरखौ सैयाहाय आं। बिमा बिफाफोराबो जेबोखौनो बुङा जानो, मानो बेबायदिथाय जेबो बुङा। आंनि फिसाफोरखौ हले आं गाराहाय। निजिनिखौबो बेबायदि जानो होआ, मालायनि फिसाफोरखौबो बेबायदि बांद्राय बेरायनाय मानाय ख्लाब ख्लाबफोरखौ सुखुवाहाय आं। मा खालायनो आङो, एसेबांखिनि जालांबाय आं जेबो खबरानो गैया। दा आं मा हस्पिटालाव, आंबो माबार माबार हस्पिटालावनो ओंखारलांसै सिभिलावनो, बेयावनो लोगो मोनखागोन बयखौबो। फनाबो नांखाला रावनाबो। थांनोल' माबार माबार सिभिलाव। मोनासिगोनबो, खोमसि जाहांबोबाय एसे एसे। मा मा जालांखो दसे समावनो, बेफोर गासैबो आंनि थाखायनो जाजोब्बाय। आं जेराव थाङो बेयावनो सुनि फैमारो। आं ग्रमार मानसिया, आं मोजां नङा मानसिया। आंखौ सैयैखायनो मादैया आंखौ बुबायबो, आं बुजाबाय। बेनि उनाव बेफोरनि रागायावनो न'नि मानसिफोरखौबो बेबायदि खालायबाय। आंनि थाखायनो जाजोब्बाय बेफोर गासैबो। आं जुदि बेफोरबायदि माने आं मा बुंनो मा साननो, आं गैयाबानो बेफोरबो जानाय नङामोन। जों लायनो थांगोन आब'। औ आगै, गाबोन थांगोन जोंफोरो। दिनै लायनो हायाबाबो गाबोन लाबोथारगोन जोंफोरो। आदा माने रनिनि मायबा बाथ्रा बुंदों नामा? जेनेबा रनिया फैयाखै न'? रनिनो रावबो खबर होआखै खोमा ने? आं मोजाङै मिथिया आब'। हे इसोर आफा बोराइ बाथौ, बयखौबो मोजाङै मोजाङै लाखि, जेबो जेन जाया बिसोरो जेलाव। आंनि न'खरनि मानसिफोरा जेन मोजाङै मोजाङै फैफिनो। गुड निउस दं हाबिला, डाक्टारा बुंदों थांनो गोसोब्ला थांनो हागौ होननानै बुंदों, आरो जुदि थानो नागिरो थानोबो हागोन होनना बुंदों हस्पिटालाव। अ मा खालायनो दा, नों जुदि बांद्राय मोजां मोनथाराखैब्लालाय सानसे थाजागोन हस्पिटालावनो, आरो जुदि थांनोबा न'आवबो थांजागोन। मा खालायनो दा? आं मोजां मोनबाय दे, एसेफोरालाय थाखागोन, थाया दे हस्पिटालाव, न'आव थांसै जोंफोरो। नंगौ र' होमब्लालाय आं एसे रिसिपसनिस्टजों रायज्लायना फैनि, मा जाखो मा माखो मा मा मुलि मा खालायो बिसोरो हरगोन ना, आं एसे रायज्लायना फैनि। औ दे। देन अके फाइन, थांसै दे आं रनि ना? थांसैबो, जेबो जालांला, लाल साहा लोंलांदो, नङाब्लालाय आंनाव माबा दंखायोथ', पकरा सावनोबालाय पकरा सावना जालांदो। आं पकरा सावनो रोङा। हैद मा बुङोब्रा, मा सिख्ला जालायनानै पकरा सावनो रोङाब्रा बेलाय। रोंमारा नोङो? ओंखामलाय संनो रोंगोना रोङा? ओंखाम अबेखौबा अबेखौबा ओरैनो मोजाङै रोङा। थै माहालै नोङो, मा जेबो रोङा बेलाय। माने बेबायदिनो न' खामानि मावग्रा दंखायोना आं, बेखायनो मावनाय जाया। बेथ' नंगौ, जेनेबा नोंनि न'खरनि फिसाफोरा बेबायदि जायो आरोना, आंबो मिथिगौ। बाट जेसेबां न'खराव धोनि जाया मानो एसे एला संनाय खावनाय मायबा माबि बेफोरखौ रोंनांगौलै। माने सिख्ला मानसियाल' नङा, आंनिबा सेंग्रा मानसियाबो रोंनांगौब्रा, गासै खामानिखौनो रोंनांगौ। किटसेननि खामानिखौथ' रोंखाथारनांगौ, जानाय लोंनायखौ आंबा रोंखागौ, आं उन्दैनिफ्रायनो जानाय लोंनायाव एक्सपार्टखा, आरो संनाय खावनायावबो एक्सपार्टखा। गोथाव गोथाव नांखागौमोन आंनो, सोरबा जुदि गोथाव सङाखै आं गावनो संना जाखायोमोन, बेफोर आंना सोलिखायो। औ इउआर राइट, नंनायालाय नंमारगौ, रोंना थानांगौ। औ येस, माने मा खामानिफोरखौ रोंना थानाया मोजांब्रा। आं सानखादोंमोन नों जेबो रोङा खोमा होननानै संनो खावनो, आं जास्ट नोंखौ सोंनासो नायखादोंमोन। नंगौ नामा? नोंहा जेनेबा संनाय खावनाय गोरों बेबायदि सिख्लाफोरखौ मोजां मोनो नामा? माने खामानि मावथि सिख्लाफोरखौ? औ खामानि मावनो रोंनाय माने मा मानसिया मावथि माने मा आरो खायसे खामानिफोरखौ माने न'नि बेबायदि फिसा फेनला खामानिफोरखौ रोंना थानाया मोजां आरोना। माने मा रावनिबो थाखाय नङाब्लाबो गावनि थाखाय, माने लाइक मि, आं जेरै जेनेबा आंथ' रावनोबो संनाबो जाहोआ, बाट आं गावनि थाखायनो संना जाहोयो। माने गावनि थाखायनो संनाया माने मोजां मोजां संना जानांगौ आरो बेनिखायनो गावनो रोंना थानाया मोजां। नोंबो दे आरो। दा जेनेबा आं पकरा जानो लुगैदों, माने दा नों रोंनायमोनब्ला आंनो संनानै जाहोगौमोन नङा होमबा? औ आं फोरोंजागोन दे जोंहानि रुवाथिजों, बेनिफ्राय नोंनो संना जाहोफैगोन। दे दे दे। दे होमब्लालाय रनि थाथ'दो ना, थांसै आं। जिखालि आङो सम मोजां आरो सुबिदा मोनो नोंखौ लिंहरगोन, सिसि केमेराखौ लागायनानै नों थांबानो जाबाय, नों रोंखाजोबगौबा। अके अके जागोन दे, थांगोन आं। दे होमबालाय रनि बाय ना, थांसै आङो। औ दे दे, ससे दोनना फैनांगौबा? नाङा दे आं थांसै, नोंबो ओंखाम उखैबायबालाय मायबा संना जादे। दे होमब्लालाय। बाय। देलै रनि फनखौ रिसिभ खालाय, नों नङाब्ला आरो रावबो मदद खालायनो हाला, माथो फनखौनो हमला नोंबो। ला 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 ला, दावदैजों मेगि संना जानोसै, बेनिफ्राय दुब्लासेयाव दसे उन्दुना थानोसै। अबाव थांखोब्रा दावदैयालाय, दावदै थानाय बायदि मोन्दोंमोनलै आङो दैसे। हनै बेयावसो दं। दावदैलाय बायबाय ना मायब्रा? सोरथो फन हरबाय थादोंब्रा? थांगौलै थांगौ, र' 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 र'लै बाफाहेरे, गार्लफ्रेन्ड गैया रावबो गैया, सोरथो एसेबां फन हरगासिनो, र' र' थांगौ थांगौ। देलै हम, बेसे प्रब्लेमाव गोग्लैना दङ। औ हेलौ, ओइ रनि। औ सोर? ओइ आंलै नारखो। औ नारखो ब्रादार, मा खबर? ओइ रनि, आंनि खबरखौ बादो, नोंसानि न'नि खबरा गाज्रि जानानै दङ, नों जेसेबां थाब हागौ एसेबांनो न'सिम माबार माबार फै, नोंसानि न'सिम। मा? जोंहानि न'सिम माबार माबार थांनांगौ? मा मा जादों? औ रनि, नों जेसेबां थाब हागौ नोंसानि न'सिम माबार माबारै फै, नै जोंफोरबो थांगासिनो हस्पिटालनिफ्राय, आं हाबिलाखौ लाना थांसै, बेनिफ्राय नों माबारै फै। मा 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 बुंदों नोङो? आं मोजाङै हमनो हायाखैलै। ओइ मा माने माबालै, ओइ नोंसानि न'नि मानसिफोरा गासैबो पुलिस स्टेसनाव दंजोबो, हमना लांजोबदो पुलिसफोरा। मा? पुलिसफोरा न'नि मानसिफोरखौ हमना लांजोबदों? मा मा थारमाने मा मा जानाय? बाथ्राया र', नों फैग्रोनाय, माबार माबार फैग्रोनाय, नों गैयाबा जानाय नङा, नोंनि बेसेबा इम्परटेन्ट गोनांथि दंथारो, एक नों गैयाबा जाथारा, माबारै फै दानो, फै नों ओंखारबोदो माबारै, बेफोरखौ सोंबाय थानाङाब्रा, मा जादों माबारै फैनाय। बेनिफ्राय नों माने माबाया अबाव, हाबिलाया अबाव दं बियो? माने रनि, हाबिलायाबो नै माबायावनो दङ, हस्पिटालाव दङ, माने मोजां जाबाय आरो दा, जोंफोर न'आव थांनो ओंखारगासिनो, नोंबो माबारै फै, बेनिफ्राय ज'नो जोंफोर माबायाव थांसै पुलिस स्टेसनाव, माबारै फै। हस्पिटालाव दङ? मा जादों हाबिलायालाय? है बिदिनो दे, फैलाय फैलाय, नों फैग्रोआ मानो? दे दे दे, फै फै माबारै फै। औ दे दे, थांगासिनो। औ रैखा दे, दासो गोसोखौ मोजां मोनबाय। मा पुलिसा हमना लांजोबखोलै जोंहानि न'नि मानसिफोरखौ? थैद, मा दाय मावनानै बेबायदि हमना लांजोबखोब्रा आंनि न'नि मानसिफोरखौ? जोंहानि न'नि मानसिफोरालाय मा गोरोन्थि मावदोंलै बेबायदि बयखौबो बेबायदि साफा साफा बयखौबो लांजोबदोंनो पुलिसा हमनानै, मा दाय मावनानै बेबायदि लाना थांखो पुलिसा? खर' खामानि होआखैलै आंना, मा गासिखौबो हमना लांजोबदों, मा दाय मावनायनि? थैद, दासो मोनथिदों आंबो। मानि बेगा अबाव थांखो? मानि बेगा अबाव दोनफ्लांखो? मानि बेगालाय पार्सआव अबाव थांखो? अ बेनो, मा दाय मावनायनि बयखौबो हमना लांदोंलै? बेथ' जानो हाथारा, जोंहानि न'नि मानसिया रावबो बेबायदि जानो हाया, बयखौबोदि बेबायदि हमना लांदों, रावबो जेबो गोरोन्थि मावखायाखै, आं मिथिगौ। खर'आसो खामानि होला आंना, मा केस जानो हागोन बियो? बे बयखौबोदि हमना लांदों, सोरबा सासेखौ हमना लांबाबो मायबा मोनसे सानजागौमोन, बयखौबो हमना लांजोबदों, मा केसलै? एसि रुमाव साननैसो थानायावनो आंनि आथिं आखाइफोरा गुफुर गुफुर जारौ जारौ जाखाबाय, फैसायासो बुङो गासैखौबो। बेसे स्मुथ जाखादों आंनि स्किना। आरो बिनि सायावबो आखाइ आथिङाव फुनग्रा क्रिमफोराबो इसिबां दाम दामनिखा, ब्रेन्डेडसोखा। सानसे लाबानो बे गावनायफोरा थांखायो, इसिबां मोजां क्रिम। वाव, गावनि आथिंखौनो खुदुमसो लुगैबाय आङो, मोदोमखौनो गावनिखौनो गावनि आथिंखौनो खुदुमसैहाय आङो, इसिबां समायनाखा सिल सिल स्मुथनो। चि चि, लेथ्रा बेथ्रानो दुइ नाम्बारनिया आखलानो गाज्रिखा। गावनि आथिं आखाइखौ आरो बेबायदि खुदुमो नालाय, चि, आखाइखौदि खुदुमनो हायो, आथिंखौबो बेबायदि खुदुमो नामा गावनिखौनो? बोरै साइड हो, लामा गेजेरफोराव बेबायदि दाथासै, मोनथिया नामा लामाखि थाङो मानसिफोरा होननानै? औ नंगौ नामा? बे लामा नामा? हनै नुवाखै नामा? बैथिं साइडथिं थांजायो, बै साइडथिं थांजायो। आं जेराव जना दङ बेथिंसो फैनांगौ नामा नों? नंख' धैज्य हम टेम्पार। रनिया बुंदोंमोन बेजों मोजाङै रायज्लाय होननानै। बिनि महरखौ नुब्लानो, बिनि आखलखौ नुब्लानो आं बेजों मोजाङै रायज्लायनो माने हाया आङो। कन्ट्रल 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 your self Dimple. मा मा सानदों नोङो? दाजाब दानख' खालायदों नामा? बिफानि सिगाङाव मा मा बाथ्रा लागायहैनांगौ? ननसेन्स, नोंजों रायज्लायनो लाब गैया। मा जाखो? जा खालायदोंमोन बेखौनो मावबाय था, गावबागाव खामानि मावनो था। नों जेरै आंखौ सान्थियाव थानो होनो गोसो जाया, आंबो बेबायदिनो नोंखौ सान्थियाव थानायखौ लुबैया। मिस डिम्पल रानि। दसे सम सान्थि थानो मोना बे न'आव। क्रिमखौ लागालायनोसै र', गुफुरबो जादों आं। र' बानायसिखौ क्रिमखौ लाबोनो होनि न'निफ्राय। थाबायनोबो बाग्रा जाबाय आं। माने मारै ऐश्वर्यानि लाइफ, रुवाथिया बैखौ लाबो, बैखौ बानाय, बैखौ खालाय होनब्लानो बानायना होयो, खालायना होखायो। आरोलाय थाबायनो गोनांनि मा दरखार? बानायस्रि, बानायस्रि, खोनादोंना? आंनि रुमनिफ्राय आंनि बडि लसनखौ लाबोनानै फैलाय। वेसेबि, गावनि देहाखौनो साजायबाय थायाबालाय माथो खालायनो, खामानिथ' जेबो गैखाया मावनो बे न'आव। आरो मावनायनिलाय मा गोनांथि? आं जाबाय मा? आं जाबाय जुगामि। आरो बे साननैसो आं जाबाय, साननैसो माने मा आरो बे न'खराव आं जाबाय सासे महारानि। आंनि जिउआबो महारानिख्रुइ खम नङा। सुनेरा बादान। दे खोनादोंना खोनायाखै? बडि लसनखौ माबोरै लाबो?